हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ जीएस बिजिरल'आव बरायबाय। दिनै जों सावरायनि टीबीएसईआ रमान स्क्रिप्टखौ कक बर'फोरनि थाखाय एलाउ खालामनांगौ जाबाय एबा कक बर'फोरा रमान स्क्रिप्टजों दायो एग्जामखौ लिरनो मोनसिगोन। बिथांमोनाबो बर'फोर बायदिनो गोबाव समनि थाखाय आन्दोलन खालामबोबाय आरो दायो बिथांमोना एग्जामखौ लिरनो मोनसिगोन। दायो बे टीबीएसईआ मा आरो रमान स्क्रिप्टखौ बिथांमोना मानो थाखाय दाबि खालामदोंमोन। टीबीएसईआ जाहैबाय त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन, जाय सेकेन्डारि एजुकेशना आसामनि सेबा बायदि बा बियो मोनसे बोर्ड जेराव एग्जामखौ क्लास 10 नि बोर्ड एग्जामखौ बियो कन्डाक्ट खालामो। दायो बिथांमोना गोबाव सम नांबोबाय थाबाय, बिथांमोना नांबाय दायो बे रमान स्क्रिप्टखौ मोननो हाबाय। दा बिथांमोना गोदो मा लिरोमोन? सिगाङावहाय बिथांमोना बेंगालि होननाय स्क्रिप्टखौसो एबा बेंगालि होननाय आखरजोंसो बिथांमोना लिरनांगौ गोनां जायोमोन। बेंगालि आखरजों मानो थाखाय लिरनांगौ गोनां जायोमोन? बिथांमोननो मानो थाखाय रमान स्क्रिप्टखौ होनाय जायाखैमोन? बिनि फारसे टीबीएसई एबा त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशननि हेड बिथां डक्टर धनन्जय चौधरीया मा बुंदों? बिथाङा बुंदों जे जायफ्रा एग्जाम इभालुएटर एबा जायफ्रा एग्जामनि बै आनसार स्क्रिप्टखौ नायो, बिथांमोना बांसिनानो बेंगालि स्क्रिप्टखौसो एबा बांगालि स्क्रिप्टखौसो फरायबोदों आरो बिथांमोना बांगालि स्क्रिप्टखौसो मोजाङै फरायनानै आनसारखौ नायनो हायो। बिनि थाखायनो बिथां हेडआ एबा प्रेसिडेन्टआ टीबीएसईनि प्रेसिडेन्ट डक्टर धनन्जय चौधरीया बिथाङा बे खोथाखौ फोरमायदों। दायो बिथां कक बर'क बिथांमोना बे एग्जामा दायो 20 दिनल'सै, 20 डेजल'सै, बिनि उनाव बिथांमोना एग्जामखौ लिरनो मोनसिगोन, बेबो कक बर'क भाषायावनो। नाथाय मोनसे साननो गोनां खोथाया जाहैबाय जे बिथांमोना कक बर'क होननाय भाषाखौ सिगाङावहाय फरायदोंमोन, नाथाय लिरनानै आनसार स्क्रिप्टखौ जाय बिथांमोना नायगोन एबा टीबीएसईनि मेम्बारफोरा इभालुएटरफोरा नायगोन, बिथांमोना जुदि कक बर'क भाषाखौ रोङाबा एबा रमान स्क्रिप्टखौ बिथांमोना रोंगौ, नाथाय बेंगालि मिडियामजोंसो फरायनानै रोंनाय, बिथांमोना जुदि इंलिसनि लिरनायखौ रोङाबा माबायदि इभालुएट खालामगोन? बेबो मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। बिथां टीबीएसईनि मेम्बारफोरा एबा मावथिफोरा बिथांमोना सिगाङावहाय निउ दिल्लीयावहाय जोंनि राजधानियावहाय बिथांमोना बे खोथाखौ सावरायनो थाखाय बुंहरदोंमोन आरो क्लियारेन्स सार्टिफिकेट बिदोंमोन। दायो बे क्लियारेन्स सार्टिफिकेटआ मोनबाय। दा मोननायनि थाखायनो दायो बे कक बर'क बिथांमोना रमान स्क्रिप्टआवहाय लिरनो हासिगोन। दा बेखौ नोजोर बोनानै जुदि जोङो नायोबा ट्राइबेल हारिया मोनसे ट्राइबेल हारिया जोंनिनो जाय फोलेरनि मानसि कक बर'क बिथांमोनाबो आगानसे आवगायबाय। नाथाय जोंनिया बर'फोरा गोदो रमान स्क्रिप्ट बिदोंमोन, नाथाय जोङो देबनागरि हरजाबाय। दा थेवबो जोंनि बर' हारिनिया जौगालांबाय थादोंमोन, नाथाय दा बे समावहाय जोङो गोबां जायगायाव नुदों जे मोनसे माखासे बिजाबफोरावहाय जेराव भुल सोदोबफोर साफायदों एबा जायफोर सोदोबफोरा बर'निनो नंथारा, बेफोर सोदोबखौ साफायनानै होदों आरो गथ'फोरखौ बेबायदिनो फोरोंलांनो थाखाय सरकारा बिथोन होनाय बायदिखौनो जोङो बुंनो हागोन। दा बेवहाय नोंथांमोना मा राय होयो एबा मा बुङो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय लिरनानै होगोन। भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।